जुदि गाबोन एबा फैबाय थानाय समाव जुदि गुबुन हारिनो एसटि होयोब्ला जोंहा मा जागोन? जोंनि इडुकेशननि खथा, जोंनि जब रिजार्वेशन, स्कलारशिप आरो पलिटिकल रिप्रेजेन्टेशन बेफोर गासैबो उइक जालांजोबगोन, लोरबां जालांजोबगोन एभ्रि साइडनिफ्राय। लोरबां जालांब्ला मा जोबस्रांनोबो सम नांनाय नङा, जोबस्रांजोबगोन। अब्ला जोंनि ट्राइबेल युथ्स आरो स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामनाया एबा ट्राइबेलनि जानानै बर'नि जानानै बाथ्रा बुंनाया, गसंनाया गाज्रि जादोंना मोजां जादों? जुदि नोङो रियेल ट्राइबेलब्ला, नोङो रियेल बर'ब्ला बेखौ मोजां जादों होनना बुंनांगोन आरो आवगायबोनांगोन। नोंबो ट्राइबेलनि जानानै बाथ्रा बुंनांगोन एबा प्रटेस्ट खालामनांगोन। बिनि जायगायाव जोंनि सानैसो बर' सुबुंफोर आरो बर' लिडारफ्रा मा बुंदों? उल्था सोंखारिनो हमदों। होमबा बिसोरखौ जों मा बुंनांगोन? बिसोर होमबा ट्राइबेल नङा? बिसोर ए आव थानायखौनो ट्राइबेल नङा? सोरबा बि आव थानायखौ ट्राइबेल नङा? बिदिथ' जानो हाया। जोंनि सिनायथियानो ट्राइबेल, बर'जों बर' ट्राइबेल। अब्ला जुदि बर'नि जानानै आरो ट्राइबेलनि जानानै बाथ्रा बुंग्रा मानसिखौ जुदि गाज्रि सोंखारिनो हमदोंब्ला एबा इनडाइरेक्टलि दम होनो हमदोंब्ला स्टप खालामनो थाखाय, इयुनाव खिन्थु बर' जानानै एबा ट्राइबेल जानानै बाथ्रा बुंग्रा सासेबो ओंखारनाय नङा। सासेबो बर'नि जानानै गसंग्रा मानसि नागिरना मोननाय नङा। अनलि गावनि लाबा लाबनि थाखायल'सो बाथ्रा बुंग्रा मानसि ओंखारगोन बेबायदिबा फिउचारावबो। बेबायदि खालामोब्ला जोंनि उन जेनेरेशनखौबो गाज्रि गिख्रंथाव लामाथिंसो लांनाय जाहैगोन। बेनिखायनो ए बि सि डि ग्रुपनिसो होननायखौ स्टप खालामनांगौ। जों ट्राइबेल माने ए निबाबो ट्राइबेल, बि बाबो ट्राइबेल, सि ग्रुपनिबाबो ट्राइबेल। जुदि नों ट्राइबेलबा ट्राइबेलनि बाथ्रा बुं, प्रटेस्ट खालाम, जोंनि हारिनि थाखाय, फिउचारनि थाखाय। आरो बे नोंसोरनि थाखायबो मोजां, जोंनि बर' लिडारफोरनि थाखाय मोजां, मोजांसो जागोन थारमाने। नङाब्ला जोंनि मोनसे समाव मा जाहैगोन? जोंनि बर'नि MLA, MCLA, मिनिस्टार, चिफ बिदि जों सासेबो नुनो मोननाय नङा। जों जोबस्रांलांजोबगोन। बेनि थाखायनो आङो जोंनि बर' लिडारफोरखौ जोंनि प्रटेस्टआव गाज्रि सोंखारनायखौ स्टप खालामनांगौ होननानै आं सानो। गोजोन्थों।